Hello, Habil Mauji, मा खालामदो? दंलै ओरैनो न'आवनो गोदाव सोराव फन रायलायनोबो रावबो गैला। फन रायलायनोलाय सुख्रि सुलालाय मा जाखोलै? गैलालै मालाय बेलेग जाबाय। आंखौ खबरखौनो लाला। नोंनियालाय विल्सनालाय मा खबर? दं आंनाबो मालाबा मालाबा खबर लायो। नोंनियानो मोजांलै मालाय। मोजां नङालै लकडाउननि जेरावबो थांनो मोनला। मम'बो जानो मोनला, चावमिनबो जानो मोनला। न' सिङावनो थानो बासोबाय। नोंनियानो मालाय लकडाउन नङाबा विल्सना मम' चावमिन जाहोगौमोन। आंनियानो रावबो गैलालै मम' चावमिन जाहोग्रा। इस नंगौ खोब माखोबा मावजि साला। नोंहानो मालाय टाउननि सेंग्रा गोसोथोना लादो मम' चावमिन जानो होनबानो मोनजायो। नोंहासो गामि बिथोरनि गोसोथोना लादो बेनिखायनो मोनजाया र'। जों बेसा टाउननि गोसोथोनांगो बेनिखायनो। मावजि साला। दे होमबालाय मावजि मालाबा हरगोन। दे होमबालाय मावजि दोनथ'नोसै।